बेनिखायनो आरो आं गासैखौबो खावलायनो सानो गासै रायजो राजा नोंथांमोनखौनो ससियेल मिडियाखौ मोन्दों होननानै गोसो बायदि बाहायनो नाङा। मिथिबाय दा? बेफोरबायदि जाथाया जाखायो। नोंथाङा खालामाबाबो गुबुनाबाबो खालामनो हागोन। बेनिखायनो एसेब्लाबो साबधान जानाया जोबोर गोनांथार। दानि दिनाव बेफोरबायदि ससियेल मिडियाफोराव जानला मोनला जिखुनु फट'आनो जा भिडिअ'आनो जा जिखुनुआनो जा आरो दै गुबुननि पारमिसन मोनाब्ला जानला मोनला होजाया जानला मोनला बुंजाया बेफोरबायदि अबस्था दानि दिनाव मिथिबायना? बेखायनो एसे साबधान जानाया मोजां। गोसो बायदि माबानो हायो होननानै होयोब्ला जाया दानि दिनाव। गोबां माबा मोनसे गावनि पार्सनेल बुस्थुफोरा माने प्राइभेसि होननाय बुस्थु मोनसे थायो। बेनिखायनो एसे सानै हयै माबाखौ माबानाया मोजांसिन दानि दिनाव। गोरोन्थिया बेयाव सोरनिमोन बेखौ दायो बुंनो थांला। नोंथाङा बुंबाय थादों गोरोन्थिया गुबुननिनो। थिगानो गुबुननि गोरोन्थिबो बे गुबुनखौ जाय माबादों बेखौबो लानानै नायबिजिरलाय। अब्लानो सल्भ जागोन। खिन्थु बाथ्राया जोबोर गाज्रि जाबाय बदनाम जायो नालाय। बेनिखायनो सबबो गासैबो रागा जोंगोन। नोंथाङाबो बेफोरबायदि जायोब्ला नोंथाङाबो रागा जोंनो हागौमोन।